आं बेसेबां लांगोन दा आं 2 लाख लांगोन दा नोंथांमोना बिदि फांसन खुंबाय थानोसै मालायनो ज्राव ज्राव हरबाय थानोसै बेवहाय साबैसे हिनजावफोर दं गावनि हौवानि लंपेन्ट गस्ला सुनानै होयि दानि मानसिफ्रा मालाय रोंखा रोखा जाजोब्बाय नालाय बारा गियाननि बाथ्रा खोनासंनो लुबैला रोंजोब्बाय बयबो रोंबाय गोरों जाबाय मोजां बाथ्रा गेस सिलिन्डारबाबो हिनजावफोरनोसो होयो रेशन कार्डबाबो हिनजावफोरनोसो होयो अरुणोदयबाबो हिनजावफोरनोसो होयो स्कुटि होनांगौबाबो हिनजावफोरनोसो होयो गासिबो हिनजावफोरनो होयो नालाय याव बांसिन दानिया ज्राव ज्राव हिनजावफोर फैग्रा जाबाय दा खालि बेफोरबायदि फांसन खुंदों मोसादों रंजादों जौ लोंदों बेफोरबायदि खालामबाय थाबा जोंहा जानाय नङा जों हौवाफोरा था न'आव ओंखाम संग्रा एमएलए जानोबा बिथांमोननि नैबे खुंफुं आफादनो 15 लाख होलांबाय होनना बुंनो हागौमोन हाथ फाग्लांनो फैसा गैया हाथ मास्टार जाबाय नामा दाथ' आंनाव फैसा गैयालै माखौ होलांनो हाथ लासाव होलांगोन र' जेबाव जि दं बेखौनो होलांगोन दा खोन्थाया जाहैबाय बेवहाय जिखिनि दिनै नैबे हाबाफारिखौ नायनो फैदों बेवहाय मथा मथि 90% हिनजावफोर गोजा हौवाफोरानो गैया ओरैबो हिनजावफोर गासिबो हिनजावफोर दा हिनजावफोर ज्राव ज्राव जानायनि जाहोनबो थानो हागौ मानो होनबा आथिखालाव गेस सिलिन्डारबाबो हिनजावफोरनोसो होयो रेशन कार्डबाबो हिनजावफोरनोसो होयो अरुणोदयबाबो हिनजावफोरनोसो होयो स्कुटि होनांगौबाबो हिनजावफोरनोसो होयो गासिबो हिनजावफोरनो होयो नालाय याव बांसिन दानिया ज्राव ज्राव हिनजावफोर फैग्रा जाबाय हौवाफोरा था न'आव ओंखाम संग्रा खामानि गैला हौवाफोरा न'आवनो थाबाय था दा बेखायनो खायसे खायसे हिनजावफोराबो मालाय न'निफ्राय बारबोनानै बै मा होनो बेखौ आधार कार्ड पान कार्ड ओरैजाय बै आपडेट खालामनो फैबाय थायोना आपडेट खालामनो फैबाय थानायावनो समायना समायना थाखा गोनां हौवाफोर लोगो मोनना खखाबाव दारि गोनां साफा बेयावनो गोबां फाग्ला र' दसथिथार र' फैसा गोनां गोबां हौवाफोर लोगो मोनो बेयावनो गोबां हिनजावफोरखौनो खारफालांनाय माबालांनाय ओरैजाय खोनाबाय थायो दा बेयावसो बेसेबां साबैसे दं नोंसोरमोननि बे जायगायाव दंना नोंसोरनि जायगायाव जोंनि जायगायावथ' खमद्र' नोंथांमोननि जायगायावसो दंना गैयाथाय सोलिगासिनो मोजांबो जादों एसे हिनजावफोरा खायदाबो रोंदों न'आव थासोमबाय थाबा खायदा रोङा मोजाङानो जादों दा जियानो जा बेवहाय साबैसे हिनजावफोर दं गावनि हौवानि लंपेन्ट गस्ला सुनानै होयि आखाइ थिखांनाय साबैसे दं जाय हिनजावफ्रा गावनि हौवानि लंपेन्ट गस्ला गाननाय जोमनायखौ सुना होआ बिसोरनो गोदान लुबैबाय थायोनो ओइ नोंनिया खारनांगौ गमालामा नोंहा लाब जागोनलाय फाय लाब दं नोंहा जायफोरनिया सुनानै होआ बिनि गोसोआनो माबा गोदान लुबैबाय थायो जाहैबाय दा नोंथांमोननि गेजेरावसो दंना गैया रावबो गैया थानोबो नाङा जायजों हाबा जाबाय बिदिनो एकदम हान्थु खरायजासे था जान्जि गंलायजासे था संसारा जेसेमबाबो बेखौ थाखानायखौ गारना थांबाबो बिदिनो जाहैखागोन आलाय सिलाय जागोन दा जियानो जा रायजो नोंथांमोन आंनि बुंनांगौआ बेफोर नङा दिनैनि हारिमु मैला बेखौ बेखेवनाय दा जोंनि हारिमु बिथिङाव दिनै जानो हागौ दहायनि गेवलां मेलाव गोबां बाथ्रा बुंलांबाय सोलोंथाइनि फारसे हारिमुनि फारसे
बैसागोआ माबोरै जाखो बिनि फारसे गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंलांबाय जानो हागौ दा जेसेबां ग्रोम ग्रोम दहाय बिनिख्रुइ बांसिन ग्रोम ग्रोममोन खोमा नायग्राफ्रा ना खममोन दासो फैगोन दानि मानसिफ्रा मालाय रोंखा रोखा जाजोब्बाय नालाय बारा गियाननि बाथ्रा खोनासंनो लुबैला रोंजोब्बाय बयबो रोंबाय गोरों जाबाय मोजां बाथ्रा रोंनांगौ गोरों जानांगौ दा जियानो जाबाय नोंथांमोन आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि बे रुपुयावसो मा प्राइज मोनलाङो दा बेखायनो आंबो मेथाइ दोंनैसो खननोसै बेवहाय दायो आलासि फैगोन जाहा निकिता बर' आरो बिनि बिब' आसा बिथांमोना नोंथांमोनखौ रंजाहोगोन दा बिथांमोना निकिताजों आसाजों बिनिफ्राय बेसेबां फैसा खननानै लांगोन दा 1.5 लाख लांगोन 1.5 लाख आं बेसेबां लांगोन दा आं 2 लाख लांगोन दा नोंथांमोना बिदि फांसन खुंबाय थानोसै मालायनो ज्राव ज्राव हरबाय थानोसै बेखायनो नैबे रुपुइनिफ्रायबो पुर्निमामोन ना पुर्निमा बायदि सासे सोरजिनांगोन गुबुननिफ्राय फैसा लाबोनो हानाय नोंथांमोननि जायगायावबो आर्टिस्ट सोरजिनो हानांगोन सुलिखा बायद'आ मोनसे जायगायाव मेथाइ खननो फैबा बेसेबां लाङो मथा मथि बे 1.5 लाख 1 लाख ओरैजाय लाङो दाना 1.5 लाख 2 लाख फैसा माबा खम फैसा नामा बेखायनो दिनै नोंथांमोननि बेवहाय मिउजिक स्कुल दंना गैयाथाय मिउजिक स्कुल दंना बेखायनो नोंथांमोना मिउजिक स्कुलाव गावनि गथ'फोरखौबो हरनांगोन दिनै गभर्नमेन्टआ मा खालामदों मोनफ्रोमबो स्कुलावनो खेलानि थाखाय खेल महारन होदों मोसानाय मुसुरनि थाखाय संस्कृत महारन होदों बेनि होनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनो गंफ्रोमबो स्कुलावनो सासे सिफुं दामनायनि मास्टार मेथाइ खननायनि मास्टार मोसानायनि मास्टार बेफोरबायदि मास्टार नांसिगौ आनिफ्राय खेलानि थाखाय फिटनेस मास्टार गंफ्रोमबो स्कुलावनो अब्ला जोङो मावा दाङा मिउजिकनि जेबो सोमोन्दो गैया जेबो रोङालासिनो मास्टार मोनगोन नामा मोननाय नङा ना होमबा बेखायनो बेयाव थानाय बिमा बिफाखौ आं खावलायगोन नोंथांमोना मिउजिक स्कुलाव फरायहो मिउजिक स्कुलाव फरायनानै हायोबा मेट्रिकआव जेरै इलेक्टिभ दङ साइन्स कम्पिउटार हिस्ट्रि जग्राफि बेफोरबायदिनो मोसानायनिबो दामनाय देनायनिबो इलेक्टिभ थायो बै इलेक्टिभफोरखौ साबजेक्टफोरखौ लाहो इलेक्टिभ साबजेक्टखौ लानानै मोसानाय मुसुरनायनि थाखाय सावगारि आखिनायनि थाखाय क'क्राझाराव जोंहा फाइन आर्ट्स दङ बेवहाय फरायहोदो बेयाव ग्रेजुवेटसिम दङ ग्रेजुवेटखौ लानानै कलकातायाव मास्टार डिग्रि लादो मास्टार डिग्रि लानानै मेथाइ खननायनि प्रफेसर जादो मेथाइ खननायनि मास्टार जादो दा जों बेफोरखौबो सिखायनांसिगोन दा खालि बेफोरबायदि फांसन खुंदों मोसादों रंजादों जौ लोंदों बेफोरबायदि खालामबाय थाबा जोंहा जानाय नङा जोंनो सासे मोसानायनि मास्टार नांगोन सासे मेथाइ खननायनि मास्टार नांगोन अब्लासो जोंनो नैफोरबायदि फांसन खुंनायनि फैसा गारनायनि मावथिफोरनि जि खस्थ' खालामनाय बे खस्थ' खालामनायनि थांखिया जाफुंगोन बेखायनो आं खावलायगोन 15 बोसोरा दिनै खुंबोबाय 15 बोसोर खुंनानै आरो खुंबायानो थागोन बे खुंबाय थानायजोंल' जानाय नङा जों सासे मानसि सोरजिनो हानांगोन अब्लासो बिथांमोननि साननाय बिथांमोननि मावनाया जाफुंगोन गोसोआव थागोन ना होमबा बेखायनो आसा खालामगोन नैबे जायगायाव सुलेखा बायदि मोनथों बिग्राय बायदि मोननो हाथों गौतम बायदि मोननो हाथों बेखौनो आसा खालामनानै आं दिनै दोंसे मेथाइ खननानै नोंथांनिफ्राय बिदाय लागोन हेलौ आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै
रायजो जानायालाय सिमाङावसै गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसै न'खराव थाब्लासो आंबो बोरायलै आगै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें फैयो गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें फैयो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोनो मोजां मोननानैलाय मा जानो आदा थाखा फैसाखौ होआबोला मोजां मोननानैलाय मा जानो आदा सना रुफाखौ होआबोला गय जालां आदा फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां गय जालां आदा फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां रथ' र'लै आगै हाबलांनो सम गैया रथ' र'लै आगै हाबलांनो सम गैया मिथिं दङ आगै सना आंलाय बैसागो खुंफुं आफादनि सेक्रेटारि मिथिं दङ आगै सना आंलाय बैसागो खुंफुं आफादनि सेक्रेटारि केर मुस्रा साननाया सोरखौ नाहरनानै सानदानाय केर मुस्रा साननाया सोरखौ नाहरनानै सानदानाय खालतां तां खुलतां तां खालतां तां खुलतां तां सोरगिदिं गिदिं स्रा आदा खिजुरि सिङावनि सुन्देरै खानाय बानाय आगै खिजुरि सिङावनि सोमजोरो खानाय बानाय नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै सानदादों नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों आदा नोंखौ नाहरनानै सानदादों आदा गय सारि गया रामादाव आंनि आदा गय सारि गया रामादाव आंनि दा आसिन काति बोथोर सफैबोला रुपुहि दैमा सेराव दा आसिन काति बोथोर सफैबोला रुपुहि दैमा सेराव सानदोंमोन आं ट्रेक्टर लानानै बेसर फोनो सानदोंमोन आं ट्रेक्टर लानानै बेसर फोनो सालिया दिनैबो पार्लार गाबोनबो पार्लार थाखा फैसाखौसो साफा खालामजोब्बाय सालिया दिनैबो पार्लार गाबोनबो पार्लार फैसा थाखाखौसो साफा खालामजोब्बाय 12 बोसोरजों खनसे खानाय बोबाय बिनो मुङा जाबाय 1 नाम्बार पार्लार हाबग्रा 12 बोसोरजों खनसे खानाय बोबाय बिनो मुङा जाबाय 1 नाम्बार पार्लार हाबग्रा नै थांनोसै हिनजावालाय आइ आफानि न'यावलाय
गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां थांसालि गाननायाव आंनो होलांसालि जोमनायाव आंनो होलां दाउ फाननायनि फैसाया सालि अमा फाननायनि फैसाया जखायसे थाइबा रग' साननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खालाम फाथैलाय बिसि खालाम फाथैलाय बिसि खालाम फाथैलाय बिसि खालाम भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।